खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै लोंनाय दैनिफ्राय केन्सार बेरामाव गोग्लैनो गोनां जादों दखरसे गामिनि गोबां सुबुंफोरा BTRनि उदालगुरि जिल्लानि सा बक्राझाराव गोबां सुबुंफ्रानो केन्सार बेरामजों भुगिनो गोनां जादों गामि दरसेयावनो गोबां सुबुंफ्रा केन्सार बेरामजों नाख्रेबजानायखौ लानानै खौरां बिजोङाव फोसावनायनि उनावनो सावस्रि बिफाना फैनानै खौरां लाफैदोंमोन आरो गामिनि लोंग्रा दैखौ टेस्ट खालामदोंमोन जेराव आर्सेनिक मोननाय जादों जायजों केन्सार बेराम जायो फोरमायथिनो गोनांदि बे गामियाव नखरसेयावनो सोरनावबा साब्रै साबानाव केन्सार बेराम दं आरो केन्सार बेराम नङाब्लाबो गोबां आइजोफोरनावनो बायदि उदैनि बेरामफोर दं बेनिखायनो दा बे गामिनि गंस्नि दंखलखौ गोजा गाब होनानै सिल खालामबाय सोरखारा सुबुंफोरा जाहाथे बे दैखौ लोङा आरो जिब जुनारनोबो जाहाथे बे दैखौ लोंहोआ बेनि थाखायबो बिथोन होदों सावस्रि बिफाननिफ्राय ओजोंहाय गामिनि रायजो राजाफ्रा फोरमायथिदों दि दंखलनि दैखौ लोङाब्ला बे समाव गुबुन जेबो राहा गैया जल जीवननि दैयाबो गाज्रि मोनामो फिल्टार खालामनायनि उनावबो मोनामो बेनिखायनो सोरखारा जाहाथे गोग्गो लोंनाय दैनि राहा खालामनानै होयो बेनि थाखाय सोरखारनिसिम खावलायदों गामिनि रायजो राजाफ्रा नङाब्ला रायजो राजाफ्रा जेरैथिंबो भुगिनो गोनां जागोन आरो थैनो गोनां जागोन होननानै फोरमायथिदों थाद'नाय गैयै जुब अखा हानायनि जाहोनाव तिस्ता दैनि लोमसावनायाव सिक्किमाव दैबाना जादों जुब थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव सा बेंगलनिफ्राय सिक्किम फारसे बोहैनाय तिस्ता दैया उसिफावनायनि जाहोनाव न' बां लामा सामा लोमसावदों जायजों दासिम 6 सुबुंनि जिउ खहा जानायखौ खौरां मोननाय जादों आरो गोबां सुबुङानो गोमानानै थानायखौबो मिथिनो मोननाय जादों ओजोंहाय 1500नि गोबां दावबायारिफोरा नांथानानै दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों गुबैयै सिक्किमनि मंगान जिल्लायावनो बांसिनै दैबानानि गोहोम गोग्लैदों होननानै मिथिनो मोननाय जादों थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव गोबां हाफोरा गिसिगादों आरो तिस्ता दैनि लोमसावनायजोंबो लामा सामा न' बांफोराव दै बोहैदों सिक्किमनि अनगायैबो सा बेंगलनि कालिम्पों जिल्लायावबो दै लोमसावदों आरो दैबाना जानायनि थाखाय दार्जिलिं थांनाय लामाखौबो बन्द खालामनो गोनां जादों होननानै खौरां मोननाय जादों नोंथाङा सिक्किम बा दार्जिलिं फारसे थांनोबा बेनिखायनो खेबसे खौरां लाग्रोनाया गाहाम नङाबा नोंथाङाबो लामा ससेयाव नांथानानै थानो गोनांबो जानो हागौ फरायसालियाव रेगुलार थाङैनि थाखाय आरो एडमिशन फिसनि मुङाव फरायसाफोरनिफ्राय आयेन बेरेखायै फिस लानायनि दायाव BTechनि सासे प्रिन्सिपालखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय क'क्राझार जिल्ला मावख'नि इन्सपेक्टर अफ स्कुलनिफ्राय गांसे बिथोन लाइनि गेजेरजों प्रिन्सिपाल सेलेस्ट' दैमारि बिथांखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामबाय बिथाङा जमदुवार सिनियर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपालमोन सासपेन्ड खालामनो थाखाय बिथोनलाइ फोसावनायनि बायदिब्ला जमदुवार सिनियर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल बिथाङा फरायसालियाव इरेगुलार फैनायजों लोगोसे 2024नि हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयारनि फरायसाफोरनिफ्राय मुं थिसननायनि मुङाव आयेन बेरेखायै फिस लादोंमोन बिथाङा जुदि जेबो फालांगि बा खामानिफोरजों लोब्बा गैयैनि सार्टिफिकेट दिन्थिनो हायो अब्ला बिथांनो 50% साबसिस्टेन्स एलावेन्स होनाय जागोन रायजो राजाफोरनो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ नांगौ ना नाङा बे सोंथिखौ खालामदों बिटिआर सोरखारनिफ्राय जायनाखि क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सोरखारि देहा फाहामसालिनि माखासे बिफानफोरखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव लांनायनि हेंथायै दासान्दि क'क्राझाराव धर्ना होनाय हाबाफारि लागासिनो दं बेनि सायाव खुगा बेखेवदों BTC सोरखारनिफ्राय मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मनिफ्राय लानानै प्रमद बर' आरो MP जयन्त बसुमतारी बिथांमोनहा फोरमायथिदों दि नेशनेल मेडिकेल काउन्सिलनि गाइडलाइन बायदिब्ला सासे डक्टराव सानसेयाव 7 बेरामिनि गोनांथि दं जायनाखि क'क्राझार मेडिकेल कलेजाव 100 डक्टरफोरा मुं थिसननायनि खाबु दं बे लेखायै सानसेयाव 800 बेरामिफोरनि गोनांथि दं नाथाय क'क्राझार मेडिकेल कलेजाव सानसेयाव दासान्दि 250 बेरामिफोरल' थांदों जाय गनायजाथाव नङा आरो क'क्राझार रुपनाथ ब्रह्मआव सानसेयाव 300 बेरामिफ्रा थाङो क'क्राझार मेडिकेल कलेज आरो क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सोरखारि देहा फाहामसालिखौ सरजाबोब्लासो सानसेयाव 550 बेरामिफोर जायो आरो 800 नङाब्लाबो 550 बेरामिफोर थांनायाबो गनायथाव बेनिखायनो रुपनाथ ब्रह्म देहा फाहामसालिनि
माखासे बिफानफोरखौ मेडिकेल कलेजजों सरजाबफानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। नङाब्ला क'क्राझार मेडिकेल कलेजाव जि 100 डक्टरफोर मुं थिसननायनि खाबु दंमोन बे खम जानानै 50 जाहैगोन आरो बेबायदिनो उनाव खम जालांबावगोन होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे बुंथिबावदों दि क'क्राझार मेडिकेल कलेजनि साखाथिफोराव फिसा फिसा देहा फाहामसालि थायोब्ला मेडिकेल कलेजाव माब्लाबाबो बेरामिनि अनजिमाया बांनाय नङा आरो रुपनाथ ब्रह्मनि गासै बिफानानो मेडिकेल कलेजाव थांनाय नङा, खालि माखासे बिफानाल' मेडिकेल कलेजाव थांगोन होननानैबो फोरमायथिदों BTC सोरखारनिफ्राय। दथाला बिल्डिंआव अर खामनायजों 49 सुबुंनि जिउ खहा। गिख्रंथाव जाथाया गुबुन हादरनिब्लाबो जाथायजों जिउ गोमानाय 49नि मादाव 40 सुबुङानो भारतनि थागिबि। कुवेट हादरनि मानगाफ होननाय नोगोराव जादों बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया। जाथायखौ लानानै भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो गोथौ दुखु मोननाय फोरमायथिनानै जिउ खोमानांनाय न'खरनो 2 लाख राङै होनो थाखाय फोसावदों। रिपर्टनि बायदिब्ला गंसे दथाला बिल्डिंआव मोनसे कम्पानिनिनो सा 195 खामानि मावग्रा सुबुंफोर थायोमोन। बेयावनो ओंखाम संग्रानिफ्राय अरा गिबियाव खामजेनग्रोदों। उन्दुबाय थानाय समाव अर खामनायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा थैनो गोनां जादों। अर खामनायजों गुमलाव उखुन्दै खुग्लुंनायनि जाहोनाव हां लानो हायाखै सुबुंफ्रा, जायनि थाखाय गोबां सुबुङानो जिउ खोमानो गोनां जादों। जाथायजों जिउ गोमानाय भारतनि 40 सुबुंनि गोथै देहाखौ भारतसिम लाबोनो थाखाय भारतनि एम्बेसिया लाहार फाहार खालामगासिनो थानायखौबो रिपर्टआव मोननाय जादों। थैजानाय न'खरनि सुबुंफोरा खौरां लानो हागोन, बेनि थाखाय हेल्पलाइन नाम्बारबो फोसावदों। नाम्बारा जाहैबाय 965655052446। रिपर्टनि बायदिब्ला कुवेट हादराव गोबां भारतनि थागिबिफोरा खामानि मावनो थाखाय थाहैयो। कुवेट हादराव जेसेबां सुबुं अनजिमा दं बेनि 21% सुबुङानो भारतनि थागिबि होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों। T20 वर्ल्ड कपआव फिन भारतनि हान्जानि देरहानाय। इन्डियानि हान्जाया USA खौ 7 विकेट्सआव फेजेननो हादों आरो फेजेननानै सुपार 8आव जायगा आवग्रिनो हादों। दा भारतआ 6 पइन्ट्सआव दङ। निउयर्कनि नासौ काउन्टि इन्टारनेशनेल क्रिकेट स्टेडियामाव जादोंमोन USA आरो इन्डियानि क्रिकेट हान्जानि गेलेनाया, जेराव भारतआ 111 रान खालामदों आरो USAआ 110 रान खालामदों। थांनाय 26 मे सानखालि महामाया थानसालियाव सिखाव खावनाय जाथाय जादोंमोन। बे सिखाव खावनाय जाथायजों लोब्बा थानाय सिखावफोरखौ फकिराग्राम पुलिसआ हमनो हाबाय। हमजानाय सिखावफोरनि मुङा फारियै मण्डल आली, शरीउद्दीन आली, मुगल हुसैन, हजरत आली आरो अशरफ आली। सिखावफोरखौ हमनो हानायजों लोगोसे सिखावफोरनिफ्राय रां आरो खावनाय गोबां सना रुपानि मुवा बेसादफोरखौ हमनो हादों फकिराग्राम पुलिसआ। खौरांनि बायदिब्ला बिलासिपारानिफ्राय हमनो हादों बिसोर सिखावफोरखौ, लोगोसे बिसोरनिफ्राय खावनाय गोबां सना रुपा लोगोसे रांखौ हमनो हादों। मोनसे गेदेर नाव जाब्रबथाय, नांनायनि बारा सुबुं दैखांनायनि थाखाय आरो नांनायनि बारा मुवा बेसाद दैखांनायनि जाहोनाव नाव बेलथायदों, जायजों सा 86 सुबुंफोरा थैनो गोनां जादों। आफ्रिकानि कंग' हादराव जादों बे गिख्रंथाव जाथाया। कंग' हादरनि कुवा दैमायाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला नावआव गासै सा 271 सुबुं दंमोन आरो गोबां मुवा बेसादफोर दंमोन, जायनि जाहोनाव नांनायनि बारा लिरथाय दैखांनायनि थाखायनो नावआ बेलथायदों, जायजों नावआव थानाय सुबुंफोरा दैयाव गोदोनो गोनां जादों। सा 271नि मादाव सा 185 सुबुङा खुनुरुखुमै गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों, नाथाय सा 86 सुबुङानो दैयाव जिउ खोमानो गोनां जादों। जिउ खोमानांनाय सा 86नि मादाव सा 21आनो उन्दै गथ'साफोरमोन। रिपर्टआव मोनबावनाय बायदिब्ला थांनाय फेब्रुवारि दानावबो सा 24नि गोबां सुबुङा नाव बेलथायनायजों थैनो गोनां जादों। कंग' हादरा गरिब हादर जानायनि थाखाय सुबुंफोरा लामाजों हान्थियालासे नावजों बांसिन हान्थियो, जायनि जाहोनाव नाव जाब्रबथाय जाबाय थानायजों गोबां सुबुङा जिउ खोमानो गोनां जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। गोजोनथाव रादाब, बङाइगावनि आइ हस्पिटालाव दिल्ली एम्सनि डक्टर प्रबिन बसुमतारिया फैगोन। नोंथांमोनहाबो जुदि मेगननि जेंना जादोंब्ला बङाइगावनि आइ हस्पिटालाव थांनानै डक्टर प्रबिन बसुमतारिजों फाहामथाय लाजानो हागोन आरो बेनि सोमोन्दै नोंथांमोनहा खौरां लानो हास्थायदोंब्ला 6900949900 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल, रेटिना, OCT, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएसन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि
खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम MBBS MS Ophthalmology Cataract Surgeon आरो IOL सार्जारियाव ट्रेन डक्टर किशोर पल MBBS DO Cataract and Glaucoma Specialist डक्टर पायल सिंगला MBBS MS आरो डक्टर मेघाली शर्मा MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थालमोलॉजी जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन नाथाय रबिबार खालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय गोजोन्थों